हेल' एभरिवान, हाय लोगोफोर। भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन, थेवबो बानायबाय आङो। मानो बानायदों होनबा नोंथांमोनाथ' मिथिखागौ। मा बोसोर जालांबाय अरुनदय जानाया। BPF सरखार फैनाय लोगो लोगोनो दिनै मानो दानना होखो? मा जाहोनाव? बे बोराय बुरैया जेबोखौनो मावनो हाला, खामानि दामानि मावनो हाला, मेगनानो नुला, बोरायाबो जेबोखौनो मावनो हाला। मा खार'नाव दानना होखो बेखौ? भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन, थेवबाबो बानायबाय आं। रायजोफोर, हायोबा गासिबो शेयार खालामना हो। BPF सरखारालायनो गोरिब मानसिखौ अनोनो, BPF सरखारानो गोरिब मानसिखौ नायोनो। बोरो गोरिब मानसिखौ नायनाया? हा न'नि लिस्ट फैबाय, न'नि लिस्टखौबो दानना होबाय। अरुनदय फैबाय, अरुनदयखौबो दानना होबाय। मा खार'नाव दानना होखो बे बोराय बुरैनि अरुनदयखौ? हो माथो हाग्रामा सरखारानो गोबां नायोनो, माथो गावसोरसो मेम्बार चेयारमेन माबा माबिफ्रा अरुनदय माखा बानायनानै लाजोब्बाय। जि फैयो, जि आसनि फैयो, माथो जेबोखौनो खबर होआ, थ्रोब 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 सोनानै लाजोब्बाय। बोरो? जोंनि न'आव थांना नायनाय खेबसे, माबायदि जोंनि न'आ, बोराय बुरैनि न'खौ नायनाय। बेसेरा रावबो गैला, खामानि दामानि मावनोनो हाला, बिदिनो जाबाय BPF सरखारा। माथो खोब मोजां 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 होनो BPF सरखारखौ। बोरो बोरो BPF सरखारनि माबाया अनसुंथाइ होनाया बोरो? माथो जिखिनि फैयो बेखौबो मेम्बारफोरा सिरि सिरि रानखुमाना जाजोबो, जिखिनि माबा फैयो बेखौबो सिरि सिरि। माथो बाहेरायाव थाग्राफोरनो 10,000 ना 20,000 खरि फैसा होगोन होननाया बोरो? माथो फर्मखौनो गांसेबो खोन्थादिया, माथो सिरि सिरि मेम्बार चेयारमेनफोरासो राननानै लाजोब्बाय फर्मखौबो। बेनो जाबाय BPFनि माबाया। BPF सरखार फैनाय लोगो लोगोनो नै सावथाल गन्दगल जाहां जाहाङैनो जों लागो खारां खाराङैनो बेसे खस्थ' जादों। माबायदि BPF सरखार बेलाय? गियान गैया नामा BPF सरखारा? बिदिनो जाबाय सरखारा। आं सोंखारियो BPFनि लिडारफोर, नोंसोरखौ डाइरेक्ट सोंखारियो आङो। मोजां खामानि मावबाथाय मोजां होनजायो, नाथाय मा मोजां खामानि मावखो नोंसोरो? मा मोजां खामानि मावखो? हो, मा मोजां खामानि मावखो? मानो अरुनदयखौ दाना होनांगौ बै बोराय बुरैनिखौ?